बेखौनो जों दुखु गाबो जे जोंनि बे रेलवेनि साहा जिखिनि जों बारनानै थानाय बखबाखि जोङो 900टा न'खरा बेयाव गोबां फरायसुलि फरायसुला दं। दा बिनि जाहोनाव जों गोबां समनिफ्रायनो जोङो फरायसालिखौ नांगौ होननानै नाजाबोबाय थादों आरो जोङो जोंनि माखासे जनाय साब डिभिजनफ्रावबो जोङो माखासे DO BOफोरखौ लोगो हमहैयो, गोबां जों खोथा सावरायो, धेमाजि मानि जों थाङो, मालाबा थांनो गोनांबो जादों। थ' जागोनल' होनबाय थादोंमोन। दिनैसिम बे फरायसालिखौ बुंब्लाबो जों माखासे सरखारि मोननो हायाखै आरो गोबां जोङो माखासे बोथोरफ्राव गोदान बोसोर फैयोब्ला बोथोरफोराव जोङो माखासे साहित्यफोरजों जोंनि बर' थुनलाइ साहित्य सभाफोरावबो जोङो एप्लिकेसन होनाय जायो। थ' बेयावबो बिथांमोना बुङो जागोन लासैनो जों लाफानानै माखासे खामानि जोङो मावलांबाय थागोन मावगोन होननानै बिथांमोनाबो गोबां बाथ्रा होयो। दा बिनि गेजेरावनो नाथाय दिनै जोंबो आसा बादि खालामनानै थाबाय थादों, नेबाय थादों, जों खबर लायो, बाथ्राफोरखौ सोंस्लुनायो, नाथाय दिनैसिमबो जेबो जानो थाङासै। देग्लायनि गोदान बोसोराव सानदोंमोन दाख्लै बावैसो जोंनि दैमानि बाथ्राखौ लानानै जोङो जोंनि दैदेनगिरि MLA सारखौ लेंहरनानै जोङो माखासे बाथ्रा सावरायनो बा नायनो थाखाय बिजिरनो थाखाय लेंहरनायाव बिथाङा माखासे गावनि गोसो गोरबोजों जिखिनि मा सानदों बिथाङा, नाथाय एसामिस मिडियामखौ बिथाङा रोखायै रायजोनि सिगाङाव बुंलांदों, मोन्थाय दं नोंथांमोना नाजा आरो होनाय जागोन होननानै। ओमफ्राय बेयावनो जोङो जोंनिखौबो जों बे 1995 मायथाइनिफ्राय जों बे फरायसालिखौ गायसननाय जादोंमोन। नाथाय दिनैसिमबो बे 28 बोसोर समहालागै जों दिनै जेबो सरकारि खरन खालामनो बा जाहोनो हायाखै। नाथाय बेखौनो दाख्लै आं बुंदोंमोन जोंनि MLA सारा गगामुगाव बे फरायसालिफोरनि थाखाय जेराव जेराव फरायसालि गैया बेफोरखौ गोदानै होफिननाय जागोन, बेयाव थां होननानै बुंनायलाय जोङो थांफादोंमोन। आङो गामिनि जानानै थांफानायाव आं बाथ्राखौ बुंदोंमोन, लोगोसेयैनो बे गोदान जिथु मेस मिडियाम होगोन होननायनि लोगोसेयैनो बुंफादोंमोन आं बाथ्राखौ। जोंनि आसाम मुख्यमन्त्रि फरायसालिनि जाय मिनिस्टार रनज पेगु दाङ'रियाखौ आं बुंदोंमोन, सार जोंनावबो इमान सननिफ्राय स्थापन खालामनाय फरायसालि बर' मिडियाम गंसे दं, नोंथाङा जोंनिखौबो एसे नायफानानै खालामना होदो होननायाव जोंनि दैदेनगिरि जाय MLA सार बिथाङा आंखौ नारथ्रोनानै बादा खालामना दोननाय जाबाय। माखासे बाथ्राखौ आं बुंबावगौमोनबाबो बुंजोबनो हायासै, आं दिनै मानिनो गोनां जाहैबाय आरो। आं बेयावनो सानबाय दे जोङो होमबानिया होमबा जोंनि बर' गुदि फरायसालि, बर' रावजों बर' हांखोजों फरायनाय फरायसालिफोरखौ होमबा जों मोननो थाङा नामा होननानै आं एसे दुखु जानानै फैफिननाय जादों लोगोफोरजों। बेनिखायनो दिनैनि जोंनि सोलिबोबाय थानाय दा BTR बा जोंनि माखासे सानजा सा सानजारि नोगोराव जाय जोंनि दिनै बर' काउन्सिलनि नङा होमबा, बे बर' काउन्सिलनि गेजेरजोंबाबो जोंनि बे खेराइ गुदि फरायसालिखौ जेन लाफानानै जाथारनांगौ होननानै आङो आसा खालामबाय आरो बिथां दैदेनगिरिफोरा मोजाङैनो खालामलांगोन होननानैबो आं आसा लाखिनानै बेखिनिखौनो फोजोबनाय जाबाय। जिहेतु बे फरायसालियाव मोनसे अंगनबादि गैया, बेखौ बेयावबो बेखौ जोङो गोबां जोंनि रायजो राजाया बुंबोबाय थादोंमोन। दा बेयाव फरायसालियाल' दङब्लाबो जों बेयाव गुबुन गुबुन जों बर'जोंल' नङा, दिनै बेयाव जोङो गोबां हांख्रायदोंमोन। जोङो जोंनिनो बे गेजेर जनाय हालामनि जोङो माबाखौ होनदोंमोन, CRC सारखौबो बै समाव जोङो बुंदोंमोन जोंनि जाहाथे बेयाव अंगनबादि मोनसे फरायसालि गैया, जिहेतु बे अंगनबादिखौबो जोङो CRC सारा हायोब्ला एसे सम बायदियै जुदि खबरफोरखौ मोनोबा नोंथाङा जोंनोबो गंसे हमना होदो होननानै बै समावबो जों बुंदोंमोन। नाथाय माबा गैथ'वा होननानै बिथाङाबो सिरि थाबाय। दिनैनि बेलायाव बेखायनो जोंनो नांगौ जे अंगनबादिखौ बे दिनैनि फरायसालिफोरजों लोगोसे
होफानांगौ आरो मोननो थांनांगौ बा मोनथारनांगौ होननानै जों बेखौनो खावलायनाय थाबाय आरो मिड डे मिलखौथ' जों मोनदोंमोन नाथाय बेखौबो भेन्सार होननानै गभर्नमेन्ट गैया भेन्सार आरो गामिफ्रा रेभिनिउ जायाखै होननानै बेखौबो जों खोनानो मोननाय बेखौबो जोंनो दानना होलांबाय साननैसो जों माखासे सुबिदा मोनदोंमोन फ्राय 3 बोसोरसोखौ सुबिदा मोनदोंमोन मिड डे मिल ओमफ्राय नै देग्लाय 23 मायथाइनिफ्राय गैयानो जाखाबाय बेनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम खुलुमनाय जासिबाय नंगौ दिनै जों जोबोद गोजोननाय मोनदों मानोना दिनै जोंनि बे दख'रानि मोनफ्रोमबो आफादखौ लानानै आरो जिल्लानि आरो गोरों गोरा सुबुंखौ लानानै जोंनि नैबे खेराइगुदि बड' फरायसालियाव नायसनफैदों आरो सावरायफैदों जोबोद गोजोननाय मोनदों जोङो मानोना जों बेयाव गोबाव बोसोरनिफ्राय जोंबो खाथिबाय नाथाय जों दा दुखु मोननाया बेनो दाखालै बावैसो जिरायफैनाय 2005 मायथाइयाव जिरायफैनाय जेनेरेल सुबुंफोरासो जोंनि बे फरायसालिनि डिसटेन्स 1 किल'मिटार डिसटेन्सआव मोनसे जेनेरेल फरायसालि फसंफैगोन होननाय बे बाथ्राखौ खोनानानै जों जोबोद दुखु मोनदों मानोना 1 किल'मिटार डिसटेन्सआव आसाम सरकारनि बा गभर्नमेन्टनि रुल्सआव एलपि स्कुला गंसे जायो जुदि बे जेनेरेला बे ओनसोलाव गायसनजायो अब्ला जोंनि बर' उन्दै गथ'फोरा एबा गारजेनफोरा बे बर' मिडियामाव हगारगोन बियो खाथांखा बेनिखायनो आं खावलायगोन जाहाथे जोंबो डिप्राइड जाया मानोना जों बे गामियाव 1993 मायथाइयाव जिरायनाय नाथाय बिसोरो 2005आव जिरायनाय दिन्थिनानै दिनै वेलफेयार ससाइटिनि खालामनानै बिथांमोना मा लामाजों बबे राजनितिक लामाजोंसो ना माजों जों बेखौ मोजां मिन्थिया नाथाय बेफोरबा जुदि खामानिया जायोब्ला जोंहा बर' हिसाबै गोबां खहा जागोन होननानै जों बेखौ नुहुरो आरोखि जों बेयाव 2 फोरोंगिरि दं सासेया गाहाय फोरोंगिरि आं एसिस्टेन्ट हिसाबै दं बेयाव बेनिखायनो आं दा दुखु मोनदों माब्रै होनोब्ला जों सिगां समाव मिड डे मिलबो मोनदोंमोन दा बेबो गैलिया दानना होबाय आरो ICDSआथ' गैखायानो जोंनियाव बेफोरबो गैया बेफोरनिफ्रायबो जोंना गोबां डिप्राइड जाना दं गथ'फ्रा जाहाथे बेफोर गासै बिथिंखौ जुदि हारिखौ फोथांना लाखिनो बयबो सानदोंब्ला जोंनि साफ्रोमबो गुनि गियानि सुबुंफ्रा लिडारफ्रा बेखौ नोजोर होनाया मोजां होननानै जों सानो आरोखि सासे फोरोंगिरि हिसाबै नोंथाङा मा खावलायनो सानगोन दे आसाम सरकार आरो दानि जोंनि BKWC सरकारसिम मा खावलायगोन बेखौनो जों खावलायगोन जे दा जोङो जिथुनाखि बिबानाव दं सरकार जा प्रमद सार आरो BKWC लोगोसे आसाम सरकार जाहाथे मिडियाम हिसाबाव डिप्राइड खालामनाङा जों दाख्लै खोनादों प्रमद बर' सारा CM हेमन्त बिश्व शर्माजों रायज्लायनाय बे रायज्लायनायाव जोंनि बर' मिडियामखौ 100 खान लागोन होननाय खोनादों बे 100 खाननि गेजेराव बिटिआरनि बायजोआव 50 खान आरो बिटिआरनि सिङाव 50 खान लानायनि खोथा बुंदों दा बबे फरायसालिखौ लागोन ना गुदिखौ लागोन ना गेजेरखौ लागोन ना गोजौखौ लागोन जों बेखौ मिथिया बेनिखायनो क्लियार होनाया मोजां आरो बे होखांनायनि उनाव जों खोनानो मोन्दों निउसफोराव माने आसामिसफ्राबो धरना खालामदों थ' बिनि उनावहाय आरो CM सारा जोंनिया प्रमद बर' सारा बुंबाय आसामिसफोरनियाबो जागोन दा गुबुन फारसेथिं बिटिआरनि बायरायाव जों बर'फोर दं दा दाख्लै सोलोंथाइ मन्थ्रिया बुंनाय बायदिब्लाथ' मिडियामखौ बिथांमोना नासयदोंसो बेनिखायनो जों दुखु मोनो जाहाथे जोंनियाबो मिडियाम हिसाबै बिटिआरनि बायरायाव जोंबो मोन्थायखौ मोनो मानोना उन्दै गथ'फ्रा जोंनिया सोलोंथायाव जाहाथे डिप्राइड जाना थालाङा जों बेखौनो मिजिंथियो आरो नैबे जायगाया ओरैबायदि जायगा जाय फरायसालियाव बियो ओरैबायदि आसाम आरो अरुणाचल सिमायावसो दं आरो दुखु गोनां बाथ्राबो जाबावो बेयाव माब्रै होनोब्ला बेयाव माखासे बिमा बिफा गैजायै फरायसा फरायसुलिफोर दं बेफोरखौ जों गोबां दुखु मोनो आरोखि बेनिखायनो गुनि गियानि लिडारफ्रा जोंनि बे गोग्लैसोनाय गामिनि गथ'फोरखौ जाहाथे गियान लानायाव माइगाब जुजाय खालामा
जों बेखौ मिजिंथियो। बेनिखायनो जेरैखि जाया जोंनि बे फरायसालिखौ आरो गथ'फोरखौ नायनानै बे बाउन्डारिखौ नायनानै गोग्लैसोनाय एरिया हिसाबै आरो अनजिमाया गोबां दं हिसाबै जोंनि डिस्ट्रिक्टआव जोंनि फरायसालियानो गोबांसिन होननानै बुंजायो दायो फरायसुलिफ्रा। बेनिखायनो बैफोरखौ नोजोर होनानै आरो नायनो हागोन जों फरायसालिखौ माबायदि रोखोमै साखोन सिखोन लाखिदों आरो भेन्सारसो जानो हागौ, नाथाय जों बेखौ दाख्लै BKWSC नि एसे अनसुंथाइ मोननानै जों बेफोरखौ फोसाबना लाखिदों। गासैखौबो जेसेबां हायो जों रायजो राजानिफ्राय आरो जोंनिफ्राय पार्सनेलि जों बेफोरखौ एसे मदद होनानै जों दिनैसिम हारिखौ फोथांनांगौ हिसाबै जों बेखौ मावबोबाय दं आरो मावलांबाय थागोन। आरो बयबो गुनि गियानि आरो लिडारफ्रा जोंनि बे गोग्लैसोनाय ओनसोलखौ आरो हारिखौ नोजोर बोनानै जाहाथे हायोब्ला आंनि खावलायनाय बियो जोंहा बेयाव माखासे बिजाब बायनो हायैबो खोथा दं। सोरबा जुदि गोसो गुदुंब्ला जोंनो एसे मदद बिजाबफोरबाबो जिखुनु हक बिथिङाव मा हायो बेखौ एसे मदद होयोब्ला जों गोजोननाय मोनगोन आरो गथ'फोरखौ जोङो फोरोंनाय सोलोंनाय बेलायाव जों जौगाखांहोनो हागोन होननानै जों आसा खालामनो हायो आरोखि। बेखिनिखौनो आं बयनिसिमबो खावलायनो थाबाय। गोजोन्थों। दिनै जोङो गरायबारि बे नब्लाङाव गेजेर जनाय गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव मोनसे सांग्रांथि मेल जायो आरो बे सांग्रांथि मेलावनो जोङो जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद हिसाबैबो नुजाफैनो हादों, बाहागो लानो हादों। बेवहाय जोंनि धेमाजि जिल्लानिफ्रायबो नुजाफैनो हादों। लोगोसेबाव जोंनि माहारियारि आफादफोर दख'रानि गासैबो आफादफ्रानो बेयाव बाहागो लादों आरो लानानै गरायबारि बे मोनथाम गामि रायजानायाव जाहाथे जेंना जेंसि दङ, बे जेंना जेंसि सोमोन्दै गुवारै जों सावरायदों आरो सावरायनायनि गेजेरजोंनो जोङो माखासे खोथाखौ जों बुंनांगोन एबा खावलायनांगोन। गिबियावनो जोङो नुजादों बेयाव मोनसे जेंना, बे फरायसालि गैया। गंसे भेन्सार स्कुल दङ, बे भेन्सार फरायसालियाव गोबां फरायसाफोर नुनो मोन्दों जोङो 80नि खाथियाव जों फरायसाफोर नुनो मोन्दों आरो बे फरायसाफोरा गोबां खस्थ'जों फरायगासिनो दङ। बेवहाय एमडिएमनि बेबस्था गैया, सानजौफुनि जानायनि, आरो बेखौबो मोनदोंब्लाबो दानना होबाय होननानै जों मिथिदों। लोगोसेबाव बे गामियावनो गराखहनिया बे दिखा दैमानि जानाखि रुगुं खुरखानाय, बे खुरखानायनि जाहोनावनो गामिनि फोसावनाय मिथिहोनाय बायदिब्ला 35नि बांसिन न'खर गामि गारनानै न'खर गारनानै खारनो गोनां जादों। बेयावबो जोङो गोबां दुखु मोनदों। लोगोसेबाव आरो बे गामियाव हाबबोनो थाखाय जोंनि हाइरडनिफ्राय हाबबोनो थाखाय मोनसे थांलाय फैलायनि मोजां राहा गैया, लामा गैया, गोजौ गाहाय। लोगोसे बेयाव बाइक कार हाबबोनो हाया। ट्रेन लामा मोनसे दङ, बेखौ बारनायनि मोनसे मोजां लामा गैया आरो बेयाव गोबां मोनसे डेन्जार खैफोद गोनां जों नुनो मोन्दों। बे लामायाव बेयाव दाजाथों, खिन्थु बेयाव माबा मोनसे जानायनि मोनसे चान्स दं। बेखौ थाबैनो जोंनि आसाम सरकारनि गेजेरजों सेन्ट्रेल सरकारखौ जे बेयाव मोनसे ट्रेन आलि बारनायनि मोनसे लामा खालामो, बेखौ जोङो दिनैनि नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों जों खावलायदों। लोगोसेबाव बेवहाय रायजानाय माखासे रायजो राजानि माखासे जेंना जेंसि, जेरै उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो बेयाव गैयिनि थाखायनो, रायजो राजा गैयिनि थाखायनो गावनि गथ' गथायफोरखौ माखासे लेबार मावहोनाय, बेफोरखौबो जोङो दिनै मेलनि गेजेरजों सावरायनानै बिथांमोनखौ खावलायदों। जेरैखि जायाबाबो नोंथांमोना जेन बे गथ'फोरखौ मोजां सोलोंथाइ होयो, सोलोंथाइ होनानै सासे मोजां मानसि बानाय, बेखौ जोङो दिनै मेलनि गेजेरजों सावरायनानै बिथांमोनखौ खावलायदों आरो। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों SD क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो SD क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय SD क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे SD क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे SD क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि SD क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।